हेलो लोगोफोर आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय दिनैहाय आङो गोदान रेसिपि ब्लग लानानै फैदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबा नुनो मोनगोन दिनैहाय पर्क फ्राइड राइस बानायनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था दैखौ गोदौ होग्रोदोंमोन ओमफ्राय दायो माइरंखौ होनो जाबाय माइरंखौ होनोसै दैया गोदौबाय नालाय दा जों माइरंखौ रुग्रोना लानोसै बेदरखौ जोङो दायो मस्ला लगायनानै मिक्स खालामना लाग्रोगोन जों दा इखिनि मस्लाखौ गासिखौबो मिक्स खालामजोबगोन बेदरावहाय मिक्स खालामजोबगोन नालाय हालदैबो संख्रिबो होबाय दा थाव गुबैखौबो एसे होनोसै प्याज बिगा दो काट दायो आं संनानै जानो दं साराया दुंबाय थाव होनोसै जिरा मस्लाखौ एसे होनो ब्राउन कालारनि जाबाथाय नै गाजरखौ होनोसै जों होनायखौ पियाज एवनाया ब्राउन कालार जाबाय जाबाय नै गाजरखौ होनोसै जोंनिया नै पियाज एवफ्रामनाया जाबाय ओमफ्राय दा नै बेदरखौ होनोसै Ginger garlic paste-खौबो होनो जों मोजांहाय एवफ्रामग्रोना लाबाय बेदरखौ नै ओमफ्राय दा माइरंखौ होनोसै बे जाबाय गंगार दुन्दिया
फ्राइड राइसआ मोनथ'वाखै जोंनिया नेगासिनो दङ नै जाग्राफोरा सासे दंबावोसो फै जानो नेबाय थादिसो नांगौ खोथा नोंखौ मा नांगौ खोथा नांगौ दे बेथ' बर' सासेनिया नांगौ बर' दसे बावबानो मोनसिगोन जोंनिया नै मोनहां अबस्था सिङाव खामथाबेनि एरबाय थानांगोन नै सिङाव फाइनालि मोनबाय जोंनिया नै जानोसै र' जाय जायो खारबोद' टेस्टी नै बिथराय गाबाव जादों दे Pilong pila. Gak ada kau. Nami, bisa ba? Cuma beli itu kan udah. Nami. Bisa ya, nami ya, nami. Ini tuh enggak. Ini mau ya. Sini. Ini oleh. Ikut. Masuk. Masuk. Ya, nanti ya. Masuk di mana? Masuk di mana? Masuk datang berapa kurang? Kenapa? Jangan enggak. Ini lagi dulu. Mulai. Dulu. Ini ada. Dulu. Kalau berat. Saya mau kok ini saja. Jangan makan. Mantap. Bagus. Bye bye deh. Bye bye. Aku video kau sudah sebenarnya ini thank you so much. Silakan. Halo. Mari aku video kau. Like kalam. Subscribe kalam. Okay. Share kalam. Mana ada? Kamarnya bino. Kasih dulu kau dah. Baik gitu betul. Ini beda. Makanan. Anh cũng giả lên nè mà. Đấy, cứ đi xuống đi nào. Video của Tân Thơ Bài video nào. Video của Tân Thơ Bài. Bye bye. Để bye bye nữa. Hai này đi sao mà bye bye nhiều.